Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन जों दिनै सोलोंगोन आधार कार्ड आरो पान कार्डजों माने आधार कार्डखौ पान कार्डजों बोरै लिंक खालामो बेखौ सोलोंगोन जोङो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। जोबजासिम नायब्लासो बुजिगोन, जोबजासिम नायाब्लाथाय बुजिखानाय नङा आरोना। जाय गावनि मबाइलजोंनो माने जोङो आधार कार्डखौ लिंक खालामनो हागोन। मोनसे वेबसाइट दङ। बे वेबसाइटआव थांनानै आरो नोंथांमोना आङो मबाइलनि स्क्रिनाव देखायगासिनो। बिदिब्ला नोंथांमोना गोबाव खालामालासिनो भिडिअखौ नायलांबाय थादो। बिदिब्ला नोंथांमोन जोङो गाव गावनि पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनो थाखाय जोङो गावनि मबाइलनि गुगोल क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै लाब्लानो जाबाय। बिनिफ्राय जोङो सार्च खालामनांगोन इ-फिलिं सार्च खालाम। बिनि उनाव फार्स्ट पेजआवनो फैगोन इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट हम, बेयाव थुब्लानो जाबाय। बेयाव थुखांनायनि उनाव दसे प्रसेस जागोन। नैबे इ-भेरिफाइ दं, लिंक आधार कार्ड, इ-पे टेक्स दं, माने नैबे सेकेन्ड नाम्बारनियाव थुब्लानो जाबाय। लिंक आधार कार्डआव थुना हो। बेयाव थुखांनायनि उनाव नोंनि आधार कार्ड पान कार्डखौ खाथियाव लाखाबानो जाबाय आरोना। अब्लाना माने खाथियाव लायोब्ला नोङो मोजां जायो। नायै नायै लिरदो। बिनिफ्राय पान कार्ड नाम्बारखौ होदो नोङो। पान कार्ड नाम्बारा नोंना बेसेबां, पान कार्डआव जेरै दं बिदिनो होनांगोन दै नोङो नाम्बारखौ। CBHP पान कार्डआव जेरै दं बिदिनो होदो। बेनिफ्राय आधार नाम्बार होदो नोङो। आधार कार्ड नाम्बारा नोंना बेसेबां बेखौ हो। आधार नाम्बारखौ होजोबदो नोङो। जेरै दं बिदिनो होब्लानो जाबाय। मोनसेबो भुल खालामनाङा, भुल खालामब्ला जानाय नङा। मोनसेबो मिस्टेक खालामनाङा आरोना। बेनिफ्राय नोंनि आधार कार्डआव मा नाम दं बेखौ नामखौ लिरबानो जाबाय। नोंनि नामखौ लिरदो। बेनिफ्राय नोङो आधार कार्डआव मा मबाइल नाम्बार होनाय बेखौ होनो हागोन। अटिपि थांगोन बेयाव। अटिपि थांबाथाय नोंना जाहैसिगोन आरोना। अटिपि थांगोन। दायो आङो बे लिंक आधाराव थुना होदो। बे आइ एग्रि टु भेलिडेट माइ आधार डिटेल्स, बेयाव माने नोङो लिंक खालामनो थाखाय नैबेयाव थुना होदो आरोना। दसे उनाव नोंनाव अटिपि थांगोन। अटिपिखौ होनांगोन दायो। अटिपि होनानै साबमिट खालामनांगोन जोङो। अटिपि फैबाय 052673। बेनिफ्राय नै साक्सेसफुल जाबाय। दा दसे उनाव माने बिसोरो नायगोन आरोना। बे अफिसनि मानसिफ्रा नायसिगोन। नायनानै जोङो बेक थांफिनदो। बेक थाङोब्ला बेक फैबाय आरोना। जुदि नोंनि माबाया जादोंना जायाखै, आधार कार्ड खालामनाया जादोंना, लिंक खालामनाया जादोंना जायाखै बेखौ नायफिननोब्ला नोङो दहाय फार्स्टआव फैफिनदो आरोना। बिदिनो जेनेबा फैफिनबाय। ओमफ्राय नैबे आधार कार्ड लिंक मोनसेयाव नङा दै, नैबे सेकेन्ड नाम्बाराव नङा, थार्ड नाम्बारनियाव लिंक आधार कार्डआव थुनानै नायब्लानो नुगोन आरोना। बेयाव स्टेटासआव लिंक आधार कार्ड स्टेटास, बेयाव फैगोन, एसे टाइम लायो। बेयाव चेक खालामनो हागोन आरोना नोंना जादोंना जायाखै। नैबेयाव पान कार्ड नाम्बार होनानै आधार कार्ड नाम्बार होनानै चेक खालामनो हागोन। दाथ' आंनिया एक्सेप्ट खालामब्लासो बिसोरो जागोन नालाय, दा दसे उनाव चेक खालामनो हागोन आरो। जेनेबा पान कार्ड नाम्बार होदो नोङो, जादोंना जायाखै नोंनिया। बेखौ होनानै नोंसोरो चेक खालामनो हागोन जादोंना जायाखै। एसे टाइम लायो जानो थाखाय। दा बिसोरो अफिसनि मानसिफ्रा गोबां खामानि मावगासिनो नालाय, बिसोरो खामानि मावनाया माने एसे बयनिखौबो खामानि मावगासिनो, माने एसे लेट जायो आरोना। बिदिनो चेक खालामनो हागोन नोंथांमोना। मोजां बहायबानो जाबाय। बेफोरबायदिनो मोजां बहायनानै नाम्बारफोरखौ, आधार कार्ड नाम्बारफोरखौ बेनिफ्राय चेक खालामनो हागोन आरोना। नैबे चेकआव थुनो हागोन आरोना, भिउ स्टेटासआव। दायो नैबे प्लिज इन्टार इनभेलिड आधार नाम्बार होनना बुंदों। बेयो दसे उनाव माने बेयाव ग्रिन जाखांगोन आरोना, जुदि जायोब्लाथाय। दा माने इसोर चेक खालामगासिनो दङ। नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय, एसेब्लाबो मोजां मोनबाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। बेजों लोगोसे आङो मोजां इनफरमेसन भिडिअ लाबोबाय थायो। आरो आङो रस्टिंबो लाबोयो। बायदिसिना रोखोमनि भिडिअ नुनो मोनगोन नोंसोर आंनि चेनेलाव। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेजों लोगोसे बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारब्लानो नोंथांनिसिम सिगांग्रो मोनहैग्रोबाय थायो नटिफिकेसना। नोंथाङा सिगांग्रो नुग्रो बयनिफ्रायबो आरोना। बिनि थाखाय नोंथाङा आंनि चेनेलनि बे माबाखौ
बहाय बिनि थाखाय नोंथाङा नटिफिकेसनखौ होनानै लाब्लानो जाबाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान हगारब्लानो नोंथांनिसिम सिगांग्रो मोनहैग्रोयो थ' नोंथांमोना डाइरेक्ट जुदि लिंकआव थांनो गोसोब्ला आं डिसक्रिपसनाव होनाय दङ बे डिसक्रिपसनाव लिंकआव थुब्लानो डाइरेक्ट लिंकआव माबायाव मोनहैखागोन बे वेबसाइटआव नोंथांमोना डाइरेक्ट माने वेबसाइटआव थांनानै फर्मखौ फिलआप खालामनानै बेफोरबायदिनो गावनि पान कार्ड आरो आधार कार्डखौ नोंथांमोना लिंक खालामनानै लानो हागोन आरो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय